गमामायैनो फैगासिनो दङ आरो कंग्रेसनिफ्राय जोङो मंगलदैयावबो होगोन ओमफ्राय क'क्राझारावबो होगोन दा बे हिसाबै जोंहा पादयात्रायाव थाबाय थादों एक्चुअलि जोङो जोंनि सांगठनिक माखासे खामानिफोरखौ मावनो हाथ'वाखै थेवब्लाबो जोंहा जथेस्थ' डाइरेक्सनाव दङ जे क'क्राझारनि एबाराव मंगलदै हायाब्लाबो क'क्राझारा कंग्रेसनि दखलाव थागोन होननानै जोङो सानबाय थादों आरो बे हिसाबै जोङो माखासे डिजाइनखौबो खालामबाय थानाय जादों आरो बिजाथि सायख'नायनि बेलायाव सोरबायदिया फजिबोल बिजाथि हिसाबै ओरैनो सरासनस्रायै सावरायबाय थादों जोंनि बिटिसिनि कंग्रेसआ आंखौनो होनबाय थादों ओमफ्राय खिन्थु आंहा बेबायदिलाय नङा पार्टिया सुबिदा बायदि खालामनांगोन थाखा फैसानिबो खोथा फैयो ओमफ्राय जोंनि ग्राउन्डआव जोंनि मा होनो जेरेखम प्राइमारि थाबाय जोंनि बुथ्स लेभेलाव बे खामानिफ्रा बेसेबां आवगायगोन बै समसिमाव बेखौ नायनानैसो आङो एक्सुवेलि कनसेन्ट होगोन आं जायो जाया आरो दा बाहाय खिन्थु आं नङाब्लाबो सोरबा सासेया जाखाथारगोन बे 100% सियर आरो क'क्राझार कनस्टिटुएन्सि हिसाबै सोर गोरासिन जागोन होननानै नोंथांनि एगेन्स्टआव ओरैनोथ' सिगांनि आङो एखे 1976निफ्रायनो नायबोबाय बै समनिफ्रायनो आरो भारत उदांस्रिनि उननिफ्राय जोङो नायोब्ला जों खनथामसोल'सो देरहाबोखादों दा बेखौ नायोब्ला दिनैसिमाव मैया दाखालिसिमाव आरो बिटिआर एकर्डनि सिगाङावहाय अना बर'आनो गोरासिनमोन अना बर'आनो गोरासिनमोन खारना बेनो जे बिपिएफआ गावनि एंगेलजों खारबाय आरो इउपिपिएलआबो गावनि एंगेलजों खारबाय बिपिएफ भटार्सआ बिपिएफनो होबाय आरो इउपिपिएल भटारफ्रा इउपिपिएलनो होबाय दा बावहाय नोङो नान बर'फ्रा बाय होनाय जायामोन आरो बे हिसाबै अना बर'आनो गोख्रोंसिनमोन खिन्थु दिनैनि दिनाव अना बर' सेन्टिमेन्टआ गैला बिथांमोना नब कुमार सरनियाखौ बे अना बर'फ्राबो फोथायला थगायजाबाय बे हिसाबै दा बे अना बर'नि जायगाखौ जाय लानो हागोन बेनो गोख्रोंसिन शक्तिशालिसिन जागोन खारन नोङो दिनैनि दिनावथ' नोङो बिजेपिजोंहाय नेवसिजानानै मैया दाखालिनि खबर मथे हाग्रामाया जोंहा दुर्गादास बर'आ होनबाय जोङो बिपिएफनिफ्राय जोंनि निजा बगियै जोङो बोलो होथारसिगोन आरो जोङो क'क्राझाराव मंगलदैखौ सेनानै लागोन फारसेथिं इउपिपिएलआबो बोलो होबाय दा बे सिगांनि सेम फर्मुला इउपिपिएलआबो बोलो होगोन आरो बिपिएफआबो बोलो होगोन गेजेराव अना बर'निफ्राय देरहागोन दा अना बर'आ जुदि बै दोहौखौ मोनफिनाब्ला दा बिनि जायगाखौ सोर लानो हागोन कंग्रेसआनो लानो हागोन आरो मा दा बे एंगोलजों खुब सिम्पोल दिनै मुस्लिम भटारखौ जोङो मोनगोन आरो बर'फ्राबो दिनैहाय मिथिगौ जे बिपिएफनो होनानैबा मा जागोन इउपिपिएलनो होनानैबा मा जागोन 101 बार थगायबाय बे हिसाबै बिथांमोना हयथ' गरजनखौ फोथायोब्ला कंग्रेसखौ फोथायगोन दा बे हिसाबै जोङो मोनसे एंगोलजों नायदों आरो हयथ' कंग्रेसनि पजिसना साबसिन जानो हागौ होननानै अब्ला अना बर'आ गोहोम खोख्लैनाय नंला गमामायैनो नंगौ आङो एपिसिसिनि कंग्रेसनिसो दैदेनगिरि आंहा बिथांमोनजों जेबो लेना देना गैया खिन्थु बिथांमोनहा बर' फिसाखाय आरो मोनसे लेन्ड डुवार्स लेन्ड जारिमिनारि मोनसे सोदोब बाहायनानै लेन्ड बिदों बावहाय आंहा दिमत गैया दा बावहाय आं फैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों गोजोननायनि लेंगुवेजआ नैबेनो मैया दाखालिसो कच बिहारनिफ्राय सोरबा कच राजानो मा राजानो खुनु लान्जाय गैया बिजौ गैया गावखौ राजा होनलाबायनानै नोंनि चिरां डुवार्सआव फैनानै नोंनि क'क्राझाराव फैनानै माबा कच किंडम कच रायजो बिफैलायबो जय धुनि होलाबायस्लायस्लाय नङा होमबा नोंनि बर' पारमिनास नार्जारि बिथांमोना सोरबा उजिर बिथांमोना सोरबा आंनि चिरांनि फंबायमोना बाक्सानि बिदामोनहा जे डुवार्स लेन्ड बिनायाव मा गोरोन्थि दङ जेबो गैया सोरबायासो बिनानै लानो नागिरबायबा बे जोंनि सोरजिखानाय जायखौ जों बड'लेण्ड होनदों जायखौ बिरगोरसि बिथांमोना ब्रिटिशनिफ्राय दावहा नांनानै लाखिबाय थादों जायखौ सिखोना जोहोलावमोनहा दावहा नांनानै बे एरियाखौ इनटेक्ट दोनबाय थादों बर'नि जारिमिनारि बे जोहोलावजोफ्रानो लाखिदोंबा बाहाय नोङो गुबुन जाथियासो फैनानै नोङो लान्जाय गैया गुदि गैया खिथा गैया बेफोरखौ जोङो गाज्रि मोनो आरो मा दा बेखायनो पारमिनास बिथाङा गावनि टिमखौ लानानै डुवार्स जन' परिसंगम इंराजियावहाय पिपल्स कनफेडारेसि अफ डुवार्स बे नामा खोब मोजां जादों आरो बे ओरैबायदिबो मोनदों आङो दिनैहाय एनडिएफबिआ जिरायबायब्ला एनडिएफबिआ दिनै जसोबायब्ला एबसुआबो दिनै नांथ'ला होनबायब्ला बे समावहाय डुवार्स लेन्ड होननानै बियोब्ला मोजां जागोन बायदि आंबो सानदों खारन ओरैबायदि मोनसे जाथि बर' हारसिङै बड'लेण्ड नांगौ होनोब्ला गासिबो गुबुन जाथिफ्रा गाज्रि मोनजोबो दा नोङो गासै बिटिसि बा आसामखौनो नाय बर'नि पार्सेन्टेजखौ नायोबा जोङो बड'लेण्ड मोननो समाया दा बे खेथ्रआव नोङो बे डुवार्स एरिया नामाखर'नाव जुदि गासैबो बर'जों लोगोसे राभा गार' गुबुन गुबुन जातिफ्रा जुदि थाफानानै बेखौ बियोबा सम्भब बायदिबो मोनदां
जागोन बायदिबो मोनदां दा बेखायनो बिथांमोननि कनसेप्टआ गाज्रि नङा आं मोजांखौनो मोनदों आवगायबाय थायोब्ला बै गुबुन जातिफोरखौ बिथांमोननि अंखिदारि मा मोनगोन मा मोना बे जिनिसखौ बिथाङा क्लियार खालामनो हायोबा बिथांमोना निश्चय बिथांमोननि सापर्टआ थायोब्ला मोजां जागोन बायदिबो मोनदां दुवार्स ओनसोल आलादा रायजो दाबियोब्ला थाखानाय बिटिआर एबा बड'लेण्ड सिगांनिफ्रायनो बड'लेण्ड दाबि खालामबोनाया बे मा जागोन बिटिआर माथो दङ बिटिसिआव बिस्रा हाग्रामाया बिएलटिआ खस्थ' खालामनानै 6 शिड्युलनि दारै जिबायदि शक्तिशालि गोहोगोरा मोनसे बिटिसि एकर्ड खालामदोंमोन दिनै बिटिआर खालामनानै बेबो लसो जाबाय এজন বড় হৈ কি কাৰণত তেনেকুৱা ভূটানিজ ড্ৰেছ পিন্ধিব লগা হৈছে হয় এটো বৰ আশ্চৰ্যজনক সুধিব লগা কথাও এটো হল এটা বুৰুঞ্জীৰ মানে আৰত থকা এটা কাহিনী যেহেতুকে আমাৰ আমি য'ত আছো বৰ্তমান এই দুৱাৰবৰ মানে ভূটানৰ আছিলে আৰু তাত ভূটানৰ যদিও আছিলে তাত আমাৰ বড়সকলেও তাত আছিলে আৰু ভূটানৰ লগত বড়সকলৰ একদম জড়িত আছিলে যেনে আপোনাক মই কওঁ জাউলিয়া দেৱান তেখেতে আসলতে বড় সন্তান আৰু এই বড় সন্তানৰ বীৰ পুত্ৰ হিচাপে তেওঁলোকে লৈ যায় এই ভূটানৰ যিবিলাক দুৱাৰবিলাক চাৱা চিতা কৰিবলৈ দায়িত্ব দিছিলে সেইখিনিয়ে আৰু কি ভাবে এতিয়া আপোনালোকে এতিয়াতো বুৰুঞ্জী যদি জীৱিত ৰাখে তেতিয়াতো খুব ভাল এতিয়া তেওঁলোকে এই যেটো ভূটান মানে ইণ্ডো ভূটান যেটো দুৱাৰ অঞ্চলৰ যেটো নেকি ৰাজ্য আছিলে বা সেই দুৱাৰ আছিলে এই দুৱাৰক যদি লৈ এটা পুনৰাই মানে মানুহে মানে সুবিধা লৈ নিজৰ যেটো অস্তিত্বটো পায় তেতিয়াতো খুব ভাল মানে এটো পালে ভাল হয় আৰু কি আজিৰ অনুষ্ঠানটোৰ বিষয়ে কি ক'ব আজিৰ অনুষ্ঠানত মইতো আজি অকস্মাত আহিলো অকস্মাত মাতিলে মোৰ ভাল লাগিছে তেওঁলোকে যাতে আমাৰ যেটো জাতিৰ কাৰণে আৰু ইয়াত যিখিনি আমাৰ দুৱাৰ অঞ্চলত জাতি নানা জাতি উপজাতি থাকে তেওঁলোকৰ সকলোৰে কাৰণে ভাল কাম কৰে আৰু এইটো যাতে পুনৰাই যদি তেওঁলোকে চৰকাৰৰ ফালৰ পৰা যদি মানে নিজৰ অস্তিত্ব যদি ঘূৰাই আনিব পাৰে তেতিয়া হলে মই নথৈ আনন্দিত হম আসলে আজি অনুষ্ঠানটো কি অনুষ্ঠান কৰা হৈছে কি বুলি কব এটোতো মই এতিয়ালৈকে জানা মতে এতিয়া বৰ্তমান মই যেটো পৰিস্থিতি দেখিছো মানে তেওঁলোকে পূৰ্বপুৰুষ যেটো ইয়াৰ দুৱাৰ অঞ্চলৰ যিবিলাক মানে অধিকাৰ মানে তাত থাকি কালেক্টৰ হিচাপে কাম কৰিছিলে বা তেওঁ এই সময়ত ৰজা বুলি কৈছিলে গতিকে তেনেকুৱা এটা পূৰ্বপুৰুষক আজি সন্মান দিছে বুলি মই ভাবিছো प्रथमावनो दिनैहाय जोङो 157 माने सान मोनसे फालिनाय जादों बेयो जाहैबाय सिनसुला ट्रिटि 1865 बे 65 नि एग्रीमेंट सिनसुलाया जोंनि जारिमिनारि बा जोंनि बेहायनि जे हालाम बिजों मा लोब्बा दं जों बेखौनो दिनै प्रसार खालामनो सानदों आरो लोगोसे जोङो मोनसे जोंनि जे गोदोनि चिफटेन्सफोर दं माने योद्धा बिर जोहोलावजोफोर दंमोन बिसोरखौ मान बावदों आरो ममबाति सावदों आलारि बाथि सावदों गथै जेन' बे हालामनि रायजो राजाफ्राबो जेन' सावो गावबागाव न'आव बेलासिनि भागाव बेखौ प्रथमाव खावलायग्रोनाय जाबाय बाथ्रा जाहैबाय जोङो बे एलेखाखौ जोङो जारिमिनाव रिभिजिट खालामनानै नायबाय गोदोहाय बिदोंमोन उदियासल बड'लेण्ड बेफोरबादि बिदोंमोन बेफोरखौबो जों रिभिजिट खालामनानै नायबाय जे बे एलेखाखौ मा होनमारमोन मानो जुदि जों रायजो मोना ओरै गुबुन साइडजों गोदान रायजो जागासिनो दं जोंल' मानो मोना डिफ्राइब जाबाय थायो दा बेखौ नायनानै जोङो गासैबो सालिजारि खालामनानै नायजोबबाय जे जोंनि जे लेजिटिमेट माने जोंनि जे लेजिटिमेट डिमान्ड बा बौनि थागिबिफोरनि जे एलेखा बे एलेखाखौ गोदो दुवार्स एलेखा होननाय जायोमोन बे दुवार्सखौ लानानैनो 1864 आव मोनसे तुलमुल माने दावहा जादों दावहा जानायाव जोंनि जेसेबांनाखि बिर जोहोलावजोफोर बिसोरो बे समावहाय माने गावनि माने जिउखौ खहा खालामनांदों बा मुंख्लं जानांदों जियानो हक बे मोनसे जारिमिनारि जोंनि बे ओनसोलखौ लानानै जोंनि बिर जोहोलावजोफ्रा गोदोनिफ्राय नांबोबाय थादों आरो बे बुंनो थाङोब्ला सानसे समाव बे सिनसुला ट्रिटिनि सिगां भुटाना 1700 साइडआवनो बे एलेखाखौ दखल खालामना लायो गाग्लोबनानै बे समावबो जोंनि मानसिफ्रा गोबां खहा जादों बे जाहैबाय बुंनो थाङोब्ला दरं बंसाबलिनिफ्राय लानानै जोंनि मा होनो 650 to 900 ख्रीष्टाब्दसिम बे जिनिसा बान राजामोन थैखांनायनि उनाव म्लेसा डाइनेस्टि मोनसे गायसननाय जादोंमोन बे म्लेसा डाइनेस्टियानो मेसेफोरनि
कछारिफोरनि डाइनेस्टि बियो फैयै फैयै 21 जन राजाफ्रा बे लेखाखौ खुंखांनायनि उनाव थैखांनायनि उनाव बिनि उनाव बे लेखाया डिसइन्टिग्रेट जानानै बिसिनि किंडमा बायफ्लेजोबनानै बे लेखाखौ फिसा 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 राजा 12 जन चिफटेन्सफ्रा जेरेखम दहाय होनबाय आङो जे जायफोरखौ जों मान बावदों सिखना जोहोलाव जावलिया देवान बिरगोस्रि थेंफाख्रि बुगुद उजिर बे रोखोम 12 जन बे बिनि गेजेराव हावरिया मेसाबो बिसिनि बिदा फंबायनि बे डाइनेस्टिनिफ्रायनो फैनाय आरो बे लेखाखौ मोनसे लुज पलिटिकेल बाउन्डारि बिदा फंबायनि गावनि बंस'खाय मालाबाबो जुद्ध जायाखै बा बेवहाय नोङो गाग्लोबलायनायनि खोथा गैयामोन बे रोखोम गावजों गाव मोनसे आन्डारस्टेन्डिं रिलेसन खालामनानै सोलिबोबाय थादोंमोन दानिया फैयै फैनानै ब्रिटिशफ्राबो फैबाय बे समाव 1800 ख्रीष्टाब्दआव अलरेडि हाबखाबाय ओमफ्राय कुचबिहारनि राजाया बे समावहाय माने ब्रिटिशफोरजों रायलायनानै जे जोंनि हा गोमानाय बे एलेखा जे गोमाजोब्बाय बिदा फंबायनिबो जोंनाबो गोमाबाय भुटाना सेना लाबाय बेखौ जेन' गाग्लोब माने जोंखौ हेल्प खालामो बा जोंबो नोंसोरखौ हेल्प खालामगोन बेखौ जोंनो उद्धार खालामना होनांगौ बे ग्राउन्डआवनो 1864 आव फार्स्ट मास जुद्ध नांदों जुद्ध नाङै भुटाना लास्टआव जेनबाय खिन्थु दुर्भाग्य खोथा बेनो जे दहाय खोन्थालांनाय बादि जे सासे जोंनि जे माखासे बिरफोरा भुटानजों लोगो जाबाय माखासे ब्रिटिशजों लोगो जाबाय दाना जुद्धआ बिदा फंबायजोंसो लागायबाय दाना नाङै बिदा फंबायसो स्रां दा बे रोखोम आरो हौरैनि पार्टआ मा हावरिया मेसनि बंस'फ्रा माने बिश्व शिष्य बिनिफ्राय नरनारायणआ मर पावारफुल जाबाय बिथाङा बे गावनि किंडमखौ गायसनबाय बे रोखोम आरो दा जोंनि ओरैनो फिसा जालांबाय गोमोरलांबाय थैलांबाय खायसे बे एलेखाया बिदिनो थाबाय फैनानै बेखौहाय ब्रिटिशआ 1865 आव जे भुटानजों जुद्ध जानानै बे जिनिसखौ देरहानानै मोनसे ट्रिटि खालामनांबाय भुटाना जेनबाय नालाय बे ट्रिटियाव लिरनाय दङ जे बे हानि हिसाबै खाजोना हिसाबै भुटाननो जोंनो जेन' खांनानै हरो जे 50,000 सालाना नांगौ होननानै बेखौ मान्थि जाबाय लोगोसे बेबो लिरबाय जे बे हाखौ लानानै मालाबा सिक्किम राजा भुटान राजा कुचबिहारनि राजानि गेजेराव दावराव दावसि जाबावब्ला बेखौ गार्जेन हिसाबै ब्रिटिशआ समाधान खालामनानै होगोन होननानै बेखौ एसुरेन्स होबाय आरो बिदिनो फैयै फैनानै दाना तिब्बतआथ' चाइनाया तिब्बतखौ गाग्लोबनो हमबाय ओरैहाय नोङो भुटानावबो हाबहां बेखौ नुनानै 1910 आव आरो मोनसे फुनाखा होननाय ट्रिटि खालामबावबाय बे फुनाखायावबो बै दफाफोरनि जे फैसा बेसेबां हरनांगौ मा दङ दफाफोर बेफोरखौ लानानैनो बै 50,000खौ सालाना बारायफैनानै 1 लाख खालामफैलायबाय बिनि उनाव फैनानै स्वाधीनता जानोसै भारतआ जाबायानो 1947 आव इन्डियान इन्डिपेन्डेन्स एक्ट मोनसे दानानै बे ब्रिटिशजों जेसेबां एग्रिमेन्ट जादों बा लेगेसिफोर दंमोन बेफोर गासिबो माने लेप्स थांजोब्बाय स्वाधीनता जाबाय नालाय गैला बियो दाना बे जोंनि हाया बोसोरनै ओरैनो लागाब थादों बे समावथ' जोंनि मानसिफोरा रावबो बिनो रोङाखिसै बा राजानि बंस'फ्राबो ओरै लेखाना गैला दा बेखौ नुनानै जवाहरलाल नेहुरुआ इन्टारिम गभर्नमेन्टनि प्राइम मिनिस्टारा 1949 9 आगस्टआव दार्जिलिंआव बे हाखौनो लानानै आरोबाव इन्ड' भुटान मोनसे ट्रिटि खालामबावबाय बे ट्रिटिया बुंनो थाङोब्ला इन सेन्स मार्जारसो मानोना बे समावनो बै देवथां दावांगुरि सानद्रुप जंखार बेखौ 32 माइलखौहाय भुटाननो होफिनबाय बाखि अंशखौ बांसिनखौ ब्रिटिशआ लाबाय होमब्ला बे हा सरजाबलायनाय होलायनाय बे मार्जार नंगौ नाङा मार्जार दा बेहाय बै एग्रिमेन्टनि जे बिनिमय लेन्ड साबसिडि हरनांगौमोन बियो फैयै 5 लाख जाबाय आरो फैनानै प्रणब मुखार्जीनि टाइमाव प्रणब मुखार्जी गभर्नमेन्ट अफ माने इन्डिया प्रेसिडेन्ट माबाजों प्रणब मुखार्जीजों आरो भुटान जिगमि वांचुकजों आरो मोनसे बिनि रेफारेन्सआव जाबावबाय दा जों खोनानो मोन्दों जोंनाव फुल माने बेबायदि तथ्य गैया खिन्थु बे एमाउन्टआ बाराय 50 करोड़नि एबाब जाबाय भुटाननो हरो बेखौ माने लेन्ड साबसिडिखौ दा बेखायनो होनदों जोङो बिसोरनो हरस्लायस्लाय जोंनो हो थागिबियाथ' जोंसो बिसोर नागारना खारलांबाय जिखिया जा बिसोरनो होबाय बोलथे जों बेखौ बांद्राय गाज्रि मोनला जोंनोबो नोङो इक'नमिक पेकेजो बोसोराव 1000 करोड़ 2000 करोड़ 3000 करोड़ हो आरो बेखौ होनो हाब्ला जोंनि बे मा होनो कुचबिहार रायजो जानो थांगासिनो दङ जों खोनानो मोनो बिथांमोननि रायजो जायोब्ला जोंनोबो होनांगौ मानोना 1949 आव कुचबिहारबो मार्जार जादों बे जोंनि 18था दुवारसाबो मार्जार जादों बिसोरनि आगष्टनि 8 थारिखआव जादों जोंना 9 थारिख आगष्टनि दार्जिलिं होननाय जायगायाव जादों होमब्ला बे मार्जार एग्रिमेन्टआव कुचबिहारनि सिङाव बे 18 दुवारा मालाबाबो हाबाखै हाबखानाय मोनला डाबल नोङो एग्रिमेन्ट खालामनाङा मार्जार खालामनाङा दा बेखौसो होनगासिनो दं जोङो बे जोंनि जारिमिनारि जों लोगोसे मोनसे जोंहा लिगेसि थानाय हानि लेखा लेखि 1949 आव मोनसे लिरलायलायबाय 1910 आव लिरबाय मोनसे 1865 आव मोनसे लिरबाय दलिलाव दा बे दलिलाव लिरनाय मानेथ' हाया जोंनि जुदि कुचबिहारनि मोनब्लाथ' बिदि लिरबाय थानाङा
दा बेफोर जिनिसखौ जोंनि रायजो राजाफ्रा जोङो बुजियो आरो जोंनि बे दानि जे कनसेप्ट बियो मोनसे रायजो मोननायनि जे मोनसे दाव पेच भारत सरकारखौ बोरै फेजेननो हायो बा बे नामाकरणाबो जे दुवारान्चल प्रदेशआ मोनसे गथाय जाथि हारिखौ लानानै दावगानो हानाय इनक्लुसिभ मोनसे सोदोब आरो खायसे होनो मा बर'निबो नाम गैया बिसोर रायजालाय होनो जों होनदों दुवाराम दरखं सोदोबनिफ्राय ओंखारनाय दरखंआनो संस्कृतआव द्वाराम हिन्दीयाव दरवाजा इंलिसावबो दर होनो दरखं दा बे सोदोबनिफ्रायनो फैनाय ओनसोलखौनो अनसल होना होमबा दा बेफोरबायदि आरोखि बे बुंनो थाङोब्ला जोंनि माने सैथोथा दं जोंनि बर' रावैनो फैनाय बेफोरो बाखि उनावहाय रायजो राजाफ्रा बेफोरखौ भुल बुजिनो नाङा दा ओंखायनो जोङो 100% सियर जे जोंनि डिमान्डआ मोनसे भारतआ जेरोखोम लुबैगासिनो दं दा इनक्लुसिभ बिमुंजों जे मोनसे रायजो बा ओनसोलखौ दानो थांगासिनो दं more than 50 स्टेट गोदान गोदान रायजो दानो थांगासिनो दं आरो जोङो सर्सआव खोनानाय मथेब्ला कुचबिहार रायजोआ फैगोन बोसोरावनो जानो थांगासिनो दं हेमन्तआबो दार्जिलिं थांलायदों ममताबो फैलायदों अनन्त महाराज थांदों हम मिनिस्टारा स्रोद फैलायदों दा जों मिथिनाय मथेब्ला आसामा कनभिन्स जानानै दङ जाहैदों जे चिरां आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआ थांब्लाबो अरजाले माने आनडिभाइडेड गवालपाराखौ बिबाय नालाय अनन्त महाराजा मानोना आसामखौ सब समय माने असान्ति खालामग्रा मैना खान्था सुफोर बादि आन्दलन खालामग्रा दल गोदान गोदान दाग्रा डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां आरो माबा क'क्राझार दा बे मोननै थाङोब्ला आसामा अराय टाइमनि जुनै सान्ति जानानै थाबाय हरैथ' बिकेडाब्लिउसि जाहैखाबाय बर'फ्रा आरो इउनिटि गैला मोनहालायला आलदा आलदा जाजोब्बाय दा ओंखायनो होनदों जोङो जोंनि बर'फ्रा कुचबिहाराव थांनो ना जोंनि आबौ आयंमोन होलांनाय हालामखौ जोङो रैखा खालामनानै गोदान रायजो दाफुंनो बे जोंनि रायजो राजानाव जों सोंहरनाय थाबाय बेखौनो जोङो लानानै जेन' जोंनि मानसिफ्रा मिन्थियो बुजियो जे जारिमिनारि जोंनो फर फादारा होलांखानाय बे 18था दुवार्सखौ बेखौ लानानै बियाब्ला जों माखौ लानानै बिगोन जोङो सब दिगे जोङो 100% जोङो मा होनो जोङो थैयारि जानानै बे माबाखौ लानाय जादों ओंखायनो आसा खालामो जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनो सेस्था खालामगोन बे हालाम माने बे कनसेप्टजों जोङो थाङोब्ला नोंनि मोनखानाय बिटिसि बिटिआरआबो थागोन दिनाउन्स जाया मानोना दुवारान्चल रायजोनि सिङावसो बिटिआर बिटिसि काउन्सिला थागोन जास्ट लाइक मेघालयआव मोनथाम काउन्सिल दं 1952आवनो बिसोरो काउन्सिल मोनदों 6 सिडुलाव हाबदों पेरा 20नि पार्ट 1 पार्ट 2आव बिसोरनिया अलरेडि इनसार्टेड खामोन हाबनानै बिसोरो गावबागाव गार' खासि जयन्तिया बे नामाकरणे जि 6 सिडुल मोनदों बेखौ गावबागाव बिमुंखौ दोनथ'लायनानै जे जोङो मा इनक्लुसिभ सोदोबजों जों थांनो हायो मेघालयना बे नामाकरणे बिसोरो प्रजेक्ट खालामनानै 1970आव अट'नमास स्टेट मोनबाय 2 बोसोरनि उनाव बिथांमोना फुल फ्लेजेड स्टेट मोनासै थारमाने मेघालय स्टाइल बादि दुवारान्चल बियोबा जोंनि बड'लेण्डआ गोमोगोन ना माबा बिटिआर गोमोगोन ना बिदि नङा बिसिनाबो बेबादिनो सेम जे मोनसे इनक्लुसिभ बिमुंखौ सायख'लायनानै सावरायलायनानै टेबोल टक खालामनानै बिसोरो बिबाय मेघालय दानिया मेघालय रायजोबो मोनबाय 6 सिडुलाबो थाबाय मोननै इउनिभार्सिटि मोनबाय जायनि जुनै जन एंटि खातार साराबो बुंनानै होफैदों दाखालि जे 6 सिडुलाव ट्राइबेलफोरनि रैखा कबचनि जेबो बाथ्रा गैया खिन्थु जोंनो ट्राइबेल माने 6 सिडुलबो नांगौ होमब्ला नोंथांमोना बुजिनो सानदों जोङो मा कनसेप्टजों थांब्ला बबे लामाजों थांब्ला जे जिनिसखौहाय जोङो रायजोबो मोनो जेन' जोंनि 6 सिडुलाबो थायो जायनि जुनै बे दुवारान्चल नामै जों आवगायनो सानदों बे नामाकरना